Hai लोगोफोर खुलुमबाय बयखौबो आंनि मोहरसा अफिसियेल गोदान चेनेलाव बयखौबो बरायबाय। दिनै जोङो मेगि जानाय चेलेन्ज खालामनो नागिरदों। ओमफ्राय जायफ्रा जोंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेड नायलांबाय थाबानो जाबाय। ओमफ्राय दाथ' माइ गायनाय दिन ना, भिडिअफोरखौबो बनायनो मोनथाराखै। ओमफ्राय दिनै मंगलबारखाय दिनै जोङो मोनसे भिडिअखौनो बानायनोसै दे होननानै बिबनांजों आंजों रायलायनानै बेखिनिखौ बनायबाय। ओमफ्राय बियो आंनि बिबोनां, ओमफ्राय बेजों आंजोंनो चेलेन्ज खालामगोन। ओमफ्राय नै मेगिखौ जों समान समान लाखाबाय नै। ओमफ्राय बेयाव दङ सिंग्रा, ओमफ्राय मा होनो पप मिथिला, सिङाव आलु दङ नै। ओमफ्राय जाय हारिगोन बियो नै बानलु। ओमफ्राय आरो मा होनबावगोन स्टार्ट खालामसै जानायखौ स्टार्ट खालामनोसै। जोङो टाइम साइम लाया, ओमफ्राय बिदिनो जागोन। जाय देरहागोन बेनो विनार जागोन, आरो जाय देरहाला बेनो आरो नैबेसे आरो बानलु थाइसेल' जागोन दै, थाइनै दङ बेयाव, थाइसेल' जागोन। बिदिब्ला जों जानायखौ स्टार्ट खालामनोसै। हागोन ना हाया? 1 2 3 स्टार्ट गो। जादो जल्दी जानो जाथारा। रायख'ना दे। जों दा चेलेन्जआव बे रखम जादोंना। माइ गायनानै भिडिअ बनायनो मोनाखै, गोसोम सोमखे जालांजोब्बाय। माहायबो फैयालै। Lagi ke sini ya? Berat. Udah ya, mau bilang gitu. Ini jadi jangan belum ya? Jadi masih. Lagi depannya. Nah, beda dong. Udah beda. Ada kejadian. Just dia. Udah beda semua.
米线是吧？又是个米啊，看出来。哇，那上个月就忘了。Bây giờ mình làm cái đĩa à? Chụp bạn. Belum chụp bạn. Thì là chụp bạn. Ăn bây giờ chụp bạn nè. Ăn khas. Này bây giờ 사실 로 장난 안 해고 좀 그냥. 내 장아이잖아. 우리가 사파자이가 이렇게 자르봐. 아유 우디야. 나 이제 자खांबाय बियो. बियो फास जाखांबाय आं लास्ट जाखांबाय. ओमफ्राय दा हाट. बिदि जानांगोन इसोरो. गोरलैसो नागिरना जानांगौमोन गोरलैनो. गोरा जालाय गिलास खालामना लादो. बेबो. Hey, xong rồi luôn. Dạ được. Alu sao loạt em ra alu sao? Đi. Sao ra rồi, sao alu ra đi về. Alu ra. Nè thay lại bây giờ. Alu ra về xong rồi chưa? Xong rồi thế này mà. Hay làm như vậy. Xong rồi. Phải đâm ăn gần. Mang gần. Rồi trong này chúng mình có mà vậy à? Không được là vậy. Rồi trong này đang rồi. Đang diang thalen na nữa. Diang thalen na nang nữa. Đang trong này là thế, phải lục alu sao bao giờ gần này. Phải lục là đấy đó. Phải đã नोंथांमोना माबोरै मोनो नायनानै ओमफ्राय बे भिडिअनि गेजेरजों माबाफोर गेना गोरोन्थि जादोंब्ला नोंथांमोना निमाहा होबानो जाबाय ओमफ्राय बिदिब्ला भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै ना मा होनो लोगोफोर ओमफ्राय नों माबा बुंबावगोन आं जेबो होनो रोङा बेखिनियावनो दोनथ'नोसै बाय बाय ओमफ्राय मोनसे खोथा लोगोफोर ओमफ्राय मोनसे चेनेल दंबायो आरोना जया क्रिएसन होननाय बेखौ सोरबाफोर साबसक्राइब खालामाखैबा खालामनानै ला बेयाव गासै भिडिअखौ नुगोन कमेडि ब्लग आरो जायखिजाया कभार भिडिअ ओमफ्राय जायफोरा आंनि चेनेलखौ दासिमबो साबसक्राइब खालामो साबसक्राइब खालामनानै ला ओमफ्राय जाहाथे जोङो गोदान गोदान भिडिअ आपल'ड होनायखौ नोंथांमोना नुनो मोनो बिदिब्ला बेखिनियावनो दोनथ'नोसै बाय बाय नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनसिगोन